गुड मर्निं लोगोफोर दिनैहाय मोनसे टपिक्सनि सायाव लागे बिटिआर नि सीईएम प्रमद बर' बिथांनि सायाव प्रमद बर'आ लाजिनांगौ दिनै रायजो राजाफोर बिटिआर मोनबाय होननानै बुंनानै दिनै बिथाङा बिटिआर नि नेमजोंनो दासिमबो माखासे सिस्टेमेटिक पजिशनजों सोलिनो हायाखै बिटिसि नि थाखानाय रुल्स एन्ड रेगुलेशनजोंसो बिथाङा सोलिगासिनो दङ ओमफ्राय लाजिनांगौ ससियेल मिडियाआव बुंबावो बिटिआर मोनबाय बिटिआरआ अनलि नामल' प्रमद बर' बिटिआर मुङानो बेसेबा गोजौखा बेफोरबायदि खोथा बुंदों दिनै लाजिनांगौ प्रमद बर'आ दिनैनो अबा थांनानै फिथा हास'नाय माबा फाउन्डेसन खालामनाय बिदिल' खालामदों दासिमबो बर'नि थाखाय जेबो खामानि मोजां मावनो हायाखै प्रमद बर' नोंथां आरो लाजिनांगौ नोंथाङा डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन होननानै बुंबाय थायो ओमफ्रायहाय दिनैनि दिनाव जोङो डेभेलपमेन्टनि खामानि मावनायखौ नुवाखै दिनैहाय मानो मोनसे जायगायावनो मोनसे ब्लकनि आन्दारावनो 92टा स्किमखौ नोङो होखो नोङो बुङो अल बिटिसि आवहाय बयबो डेभेलपमेन्ट समान मोनथाय बयबो मोनजानांगौ गरिब गुन्द्रा होननानै बुंदों दिनै गरिब गुन्द्राया मोनजानांगौखौ दिनै नोंथाङा मानो मोनसे ब्लकआवल' बेफोरबायदि स्किमखौ डिस्ट्रिबिउट खालामनानै होनांगौ व्हाट इज द मेन रिजन प्रमद बर' बिनि एन्सारखौ नोङो पाब्लिकनो होनांगौ नोंथांमोना बुंदोंमोन सरकाराव फैयोब्ला बयबो गरिब गुन्द्राया जा थाइसे गरसे बयबो मोनजाजोबनांगौ बयहाबो मोनथाय दं बेखौ बुंदोंमोन नोङो प्रमद बर' आरो सरकाराव फैयोब्ला 100% बयखौबो आं नायगोन गरिब गुन्द्रा बयनिबो गांनाय उखैनायखौ आं सुफुंसारनानै होगोन होननानै नोंथाङा कमिटमेन्ट होदोंमोन प्रमद बर' दिनै नोंथाङा लाख लाख खरलनि 240 खरलसनि खामानि दिनै साप्लाइ खालामदों लाब गैया दामाव नोंनि साप्लाइ खालामनाया गुन्दै गैया पाब्लिकफोरनो ट्रेक्टर बायनानै हो साप्लाइनि फैसाजों अल बिटिसि आव नोंथांमोनखौ जाय बिथांमोना सापर्ट खालामदोंमोन अब्ला गोजोनगोन दरखार गैया इसिबां हिउज एमाउन्टनि बाजेट खालामनानै दरखार गैया प्रमद बर' नोंथां बुजिबाय बिदिजों डेभेलपमेन्ट जाया नोंथाङा बुंदों सिगां डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावगोन जौगानायनि खामानि मावगोन बिटिआर मोनलायलायबाय दिनै बिटिआर नि नेमखान्थि सिस्टेमेटिक माखासे रुल्सजों दिनै नोंथाङा खामानिखौनो मावनो हायाखै बिटिसि खौ क्रिटिसाइज खालामफ्ला दिनै नोंथाङा बे बिटिसि निनो सीईएम जानानै दिनै नोंथाङा सालायगासिनो दङ लाजि गैयि प्रमद बिटिआर मोनबाय नोङो बिटिआर निसो सीईएम दिनैनि दिनावलाय नोंलाय मानोथो बिटिसि नि सीईएम होननानै लाखो लाजिनांथाव सेमलेस बियो प्रमद बर' ससियेल मिडियाआव नोङो गावखौनो दुगा गोरों लेखा गोरों होननानै बुंनानै लायो नाथाय नोंथांनि सापर्टारफ्राबो नोंखौ कारेजसो होयो माने डिसकारेजसो होनांगौ हिसाबाव खिन्थु कारेजसो होयो प्रमद बर'आनो मोजां जोंनि थाखाय दैदेननाय सरकारा मोजां नाथाय बिसिनाव नैबे खर'आव मेन्टेलिटि गैया प्रमद बर'नि माखासे जाखिनि कमिटमेन्ट होनाय बिथांमोना दिनैसिमबो मावाखै दिनै गिदिर गोलावाल' खरलनि खामानि मावदों रायजो राजाफोर नोंथांमोनखौ दिनैहाय रावबो नायाखै सोरनावबा स्किम बिनो थां नोंथांमोननि एप्लिकेशनखौनो एक्सेप्ट खालामा अब्लालाय माथो नोंथांमोना गोदो इसिबां फुल सापर्ट खालामबाय बयबो गरिब गुन्द्राखौ नायगोन होननानै बुंदोंमोन दिनै नोंथांमोनखौ थगायबाय प्रमद बर'आ हाजासे रायजो राजाफोर साननो गोनां बाथ्रा इउपिपिएल सरकारा मोजां नङा रायजोनि मोनसेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हाया डेभेलपमेन्टनि खामानिखौ दामाव जोंनो नाङा हायोब्ला ट्रेक्टरखौ बायनानै हो माइया मोनबाय प्रमद बर' आरो नोंथाङा खुगायावल' बुङो जोङो बयनिबो बर' हारिनि गांनाय उखैनायखौ जोङो 5 बोसोरनि गेजेराव जा हायो जोङो मावलांगोन होननानै नोंथाङा ससियेल मिडिया बुंबाय थायो नों हाया प्रमद बर' मावनो नोंथाङा जिखिनि कमिटमेन्ट होदों बेखौनो दिनैसिमबो सेटिसफाइ खालामनो हायाखैब्ला नोंथांखौलाय सोर मोजां मोनबावनांगौ नोंथाङा दिनै बयजोंबो बखिजादों प्रमद बर' जायनि जाहोनाव नोंथाङा गरिब गुन्द्राफोरखौ लानानै पलिटिक्स खालामनानै बर'नि माखासे जाम्बि जाम्बाफोरखौ पलिटिक्स खालामनानै दिनै नोंथाङा बुंनाय बायदि दिनै नोङो दिनैसिमबो मावनानै होनो हायाखै बोसोरसे थांबाय आरो गोदो बे दा बिटिसि सरकार थानाय समाव 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिफोरखौ होनो हायोमोन दिनै दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर जनक कुमार आरो जोंसार मुसाहारिनि फेक इनकाउन्टार जानाय इन'सेन्ट मानसिखौ डाइरेक्ट पुलिसा इनकाउन्टार खालामनायनि सायाव दिनैहाय नोङो CBI NIA इनकुवेरि खालामनांगौ होननानै नों मालाब्ला बुंफेरदों नामा जानला मानला सोरबा CEM एक्स CM बा सोरबा दैदेनगिरिफोरखौल'सो गावजों गाव डमिनेटिं खालामलायनानै CBI इनकुवेरि खालामनांगौ NIA होनांगौ इनभेस्टिगेसन खालामहोनांगौ बेफोरबायदि खोथाखौ बुंनायावबा मास्टार ना नों प्रमद बर' दिनैहाय बे इन'सेन्ट मानसिया दिनै फेक इनकाउन्टार खालामजादों बिनि सायाव दिनैसिमबो नोङो मानो फंसेबो खोथा बुङाखै CBI इनकुवेरि खालामनांगौ NIA फाथायनांगौ बिनि सायाव तदन्त जानांगौ नोंथाङा मानो बुङाखै दिनै लाजिनांगौ नोङो प्रमद बर' खोथायावल' गिदिर बुंब्ला जाया आरो नोंथाङा जनक कुमार ब्रह्म जोंसार मुसाहारिनि न'आव थाङाखै दाबो
थांदोंब्ला नोंथाङा मानो दिनैसिमबो बिसिनि फेमिलि मेम्बारशिपजों मोजां मथन डिसकास खालाम मा खालामोब्ला मोजां जागोन बिसिनाबो फिउचार दङ बिसोरखौबो नायनांगोन नोङो प्रमद बर' बुजिबाय नोंथाङा बुंखानाय बायदि बयबो बिथांमोना समान मोनथाय मोनगोन बयबो मोनगोन होननानै नोंथाङा बुंखानाय आरो दिनैनि दिनाव प्रमद बर' नोंथाङा दिनै जोंसार मुसाहारि बा जनक कुमार ब्रह्म थैनायाव दिनै नोङो मानो जेबो खोथा बुङाखै बिनि सायाव मानो जेबो खोथा बुङाखै नोंथाङा लाजिनांगौ खोथायावल' बुंबा जाया आरो दिनैनि दिनाव मानो पारमानेन्ट साख्रिखौ नों मानो होनो हाया प्रमद बर' डाइरेक्ट एपइन्टमेन्ट हो सोनानै हो दम दंब्ला BTC आव गोदो जोंनि BTC सरकार थानाय समावहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव BTC आव 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिफोरखौ डाइरेक्ट होनो हायोमोन प्रमद बर' एपइन्टमेन्ट लेटार होनो हायोमोन दिनै नोंथाङा मानो BTR लायनो नोंथांना BTR आव फैबा पावाराव फैयोब्ला आङो सरकाराव फैयोब्ला बयनोबो होगोन दिनै नोंथाङा BTR नि सासे CEM नङा BTC निसो CEM प्रमद बर' लाजिनांगौ हायाबा हाया ससियेल मिडियायाव दा बखिबाय दा था जिरायनानै था दलर उन्दु जाजोब नोंथांनि हिउज एमाउन्ट साप्लाइ खालामनायखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया दरखार गैया इसेबां एमाउन्टनि बाजेट खालामनांगौनि दरखार गैया जोंनो बिसिबांनि फेसिलिटिसबो नाङा प्रमद बर' नोंथाङा जा हायो नोंनो जाजोब खामायखा दोनखा उनावहाय इलेक्सन गेलेनांगौ प्रमद बर' नोंथाङा दिनै खोमाबाय 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हायोमोन दिनै बेसेबां दुखुनांथाव इनोसेन्ट मानसिया दिनै दाय गैयि मानसिया दिनैहाय फेक इनकाउन्टार खालामजानानै डिसेम्बर सरकारनिफ्राय जेबो माबा मोनाखै थांनानै थानायनि थाखाय सरकारा माबा मोनसे खालामनानै होनना बुङो BTC सरकारखौ खावलायदोंमोन BTC सरकारा दिनै होनांगौ बुंनांगौ बिनि फिउचार जेनेरेसनखौ नायनांगौ गथ' उन्दै दङ बेहाबो लाइफ दङ दिनैहाय बिथांखौ फेक इनकाउन्टार खालामनानै दिनै इनोसेन्ट मानसि दाय गैयिखौ दिनैहाय बेबायदि बुथारनाया बिसिबां जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा प्रमद बर' नोंथाङा दिनै दंब्ला होदो नोंथाङा जेसेबां लेखा गोरों बुङो पावाराव फैयोब्ला होगोन होदो दिनै BTR नि नोङो सासे CEM लायनो ना BTC नि CEM BTC निसो CEM नोङो प्रमद बर' BTR नि नङा BTR भाषाखौ दा बाहायसै लाजिनांगौ BTC खौनो बुंदो बुजिबाय इसिबां गिदिर BTR मोनबाय होनना बुङो BTR आ गुन्दै गैया फिस एकर्ड जादोंब्लाबो जेबो दासिमबो जोंनि बर' हारिनि थाखाय सलुसना जायाखै प्रमद बर' दिल्लीयाव थांनानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननानै बुंनानै नोङो जोंखौ दंस'सो खालामबाय प्रमद बर' रिजाइन होदो नोङो दा मावसै जेबो खामानि जाजोबदो आरो मोनसे खोथाखौ आं रोखा बुंबावो गोदो BPF सरकार थानाय समाव प्रमद बर'आ बुङोमोन सरकारनि न' बा जिखुनु बुस्थु फैया मानो जि सुथेग्रा मेचिन स्प्रे मेचिन मुस्रि थुस्रि खुन्दुं कम्बल फैयोब्ला मा होनोमोन मोनसिगौ रायजो राजाफोर सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैनायसो बियो रावनिबो बिफानि सम्पति नङा होननानै बुङोमोन दिनै प्रमद बर' नोंथाङा लाजिनांगौ बेबो नोंनि नोम्फानि सम्पति नङा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैनायसो प्रमद बर' नोंनि नोम्फानि नङा बेयो कम्बल स्प्रे मेचिन एभ्रिथिं नोंथांनि नङा बे सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैनायसो बुजिबाय प्रमद बर' लाजिनांगौ नोंबो सिगाङाव बुंदोंमोन मालायखौ माने ओरैबायदि नोङो क्रिटिसाइज खालामदों बखिदों दिनै नोंखौ जोंबो बखिगोन नोंथाङा बुंदोंमोन गावनि गोसो बायदि बियो रावनिबो बिफानि नङा सरकार आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन लोगोफोर प्रमद बर' बिथाङा BTR एकर्ड खालामनानै लाबोनानै दिनैनि दिनाव जोंनि थाखानाय BTC आव जिसिबां पावार एन्ड फांसन दं BTR मोनलायलायनानै दिनै बारायनांगोन ना नाङा रायजोफोर सानदो होमबा प्रमद बर'नि BTR एकर्डआ बेनो दिनैहाय प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC खौसो डिभाइड खालामदों रायजोफोर जुदि बिथाङा पिस एकर्ड मोजां मथन खालामदोंमोनब्ला दिनै BTR एकर्डआव मानो बेबायदि दं लिरनाय दं प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ BTR एकर्ड जालायलायनानै जोंना बारायनांगौसो एक्सटेनसनसो जानांगौ दिनै प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ दुगा खोथा बुंनायावल' मास्टार प्रमद बर' आरो रायजो राजाफोर मोनसे खोथाया रोखाबाव जोंनि नन ट्राइबेलफोर मानसिफ्रा फैनानै जुदि जोंनि बे ट्राइबेल एनभेल ब्लक एरियायाव फैनानै हाखौ बायफैयोब्ला मोजां मोनगोन ना प्रमद बर' नों मोजां मोनगोन आरो बे जोंनि थाखानाय जिखिनि हा हु बेलेग जाथि जनजाथिफोरा फैनानै जोंनि BTC आव फैनानै बायफैयोब्ला नोङो मोजां मोनगोन ने प्रमद बर' अब्लालाय नोंनि BTR एकर्डआलाय माथो बारायनांगौसो प्रमद बर'आ मा बेखौनो लुबैयो नामा कि नन ट्राइबेलफोरा BTC आव फैनानै हाखौ बायफैजोबथों
गिदिर गिदिर बिल्डिं लुफैदों बेखौनो प्रमद बर'आ लुगैयो नामा रायजो राजाफोर आरो जायफोर मानसिफ्रा भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो जिब्रालायनाय बयनोबो जाहाथे बयबो मोनो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो गोदान भिडिअ आपल'ड खालामो जाहाथे नोंथांमोना मोननो हायो एनिवे थेंक इउ बाय।